मा नाम बरद नोंनालाय नोंना दुमपे नोंनालाय गब्ला थ' बिसोरो गासिबो आंनि उन्दैनि फंबाय गोजा आरोना गामि दिनै भिडिअ'आव माने हाइजें बासिनो आरोना गामियाव बै गथ'फोर ज्राव दङ लामायाव लोगो मोननानै बाइकआव बासथाबबोजोबदोंमोन दा माने हाइजें बासिनो लाबोदां बिसोरखौ हाइजें बासिनो गथ'फोरखौ लिंना लाबोदां द' दा मेथाइ जाहोगोन आं हाथायाव लांनो हाइजें जावहैनो नागिरदों लोगोफोर दा बै गामिनि गथ'फोरखौ लामायाव लोगो मोननानै लाबोफादां हाइजें बासिनो हाइजेंआ हाग्राबारियाव आरोना लोगोफोर दा थांबाय दङ दा हाइजेंबारियाव सफैबाय जोङो गासिबो फवालिफ्राबो सफैजोब्बाय ओमफ्राय दा बेखौ दानस्रांग्रोना लाग्रोनोसै ओमफ्राय दानस्रांखांबाथाय जावनोसै आरोना हाइजेंखौ दांना हो फारा फारि दानो जोबगोन स्लिमनो ओरजा फै ओरजा दानस्रांना हो ब्लां ब्लिंनो गामिनि फवालिफोर गोजा आरोना लोगोफोर दा बिसोरो बल गेलेनो थांसिगोन आरोना दा एक्सुवेलि बल गेलेनो टाइम जाथ'वाखै दा टाइमा जादों 2टाल'सो जादों बलखौ जोङो 4टानिफ्राय गेलेनो हायो गथ'फोरजों आरामसे दा बेनिखायनो माने गथ'फोरखौ लिंबोबाय आङो हाइजें जावनो फैनानै दा फैबाय आरो गथ'फ्राबो सापर्ट खालामफैबाय दायो नै खावसे जावबाय आरो खावसे दंबावो हासिगोन आरो 1 घन्टाबानो जावखांजोबसिगोन बेखौबो लोगोसे जोंहा समबारबो फैबावबायसो आंखालारि मोनसे जावग्रोनो खिन्थादों ओमफ्राय जावनोसै नै बियो गबावगोन बियो फैना लानानै मावाबा हाजिराफ्रा देखायना होब्रासो आं दहाय खिन्थाखाबाय बिसोरखौ गावनिसो हाजिरा जाबावबाय गथ'फ्रा दायो हाइजेंखौ जावगासिनो आं हाइजेंखौ बस्थायाव सोनानै न'आव दोनहैग्रोनोसै आरोना लोगोफोर नङाबा दा रोगाख'नो हानाय नङा गथ'फ्रा गासै 9 जन आरोना 9 जनावहाय ओरजा साब्रै जावगासिनो ओमफ्राय माखासे साब्रैया सायगासिनो आरो न'आवहाय आं दा रोगाना हैनो नागिरदों लोगोफोर नोंनालाय 10 केजिल' जायो नामाथो बस्थायालाय आइनालाय रेजेंसिं ओंखारना हरनायावनो माखासे बेयाव सायगासिनो आरोना लोगोफोर माखासेयाथ' जावगासिनो दे थाब फोजोबदोसो दा बल जोहैनांगौ 4टायाव माने ओमफ्राय आरो हाइजें सायखांबा माने फुख्रियावबो जोङो खर दांलायनाय गेलेगोन आरोना लोगोफोर स' दिनैनि भिडिअ माने एसे इन्टारेस्टिं जागोन सनसेबो नायबाय थाबानो जाबाय लाजिलायदों नामाब्रा नोंसोरलाय ओरैनो हद ओइ हाइजें जावग्रा 9 जन गथ'फ्रा खारजोब्बाय दा सनारामजों मर्टिनजोंल'सै ओमफ्राय आं आरो दा जों 3जों जावनोसै माखासेया सायहैबाय बानानै ओमफ्राय जोङो फोथारनिफ्राय हाइजेंखौ जावनानै न'आवहाय हाइजेंखौ लाबोजोब्बाय दा गथ'फ्रा नै सायगासिनो एखेबारे थाब साय थ' बिसोरो गासिबो आंनि उन्दैनि फंबाय गोजा आरोना गामिनि आलां फालां दंलाबायोमोन दा एक्सुवेलि मोनाबिलिनि सम बलबो गेलेनो टाइम जाथ'वाखै ओमफ्राय लिंना लाबोदां हाइजें बासिनो मा नाम बरद नोंनालाय ओमफ्राय नोंना ओमफ्राय नोंना दानसोरां नोंना दुमपे नोंनालाय आनान नोंनालाय गब्ला नोंना थेफा नोंनालाय सन्जु नोंनालाय नै गथ'फ्रा एकदम बासिलागासिनो दा खावसे बासिखांबाय नै ओरैजा ओमफ्राय दा आं बिसोरनो दा बिसोरनो आं दखानाव जाग्रा लोंग्रा लायनो नागिरदों आरो लोगोफोर दा बिसोरो सायबाय थाथ'सिगोन आं दखानाव थांना फैनो लोगोफोर दायो जोङो दावलै सेमटाराव दङ गथ'फोरनि जाग्रा लांफैदों आरोना दखानावहाय पकरि नै लोगोफोर दावलै सेमटारा ओमफ्राय जिथुनाखि लोखि फुजा जागोन नैबेयाव जागोन आरोना लोगोफोर लोखि फुजाया ओमफ्राय बेयावहाय गोबां बिरबार दखान जागोन ओमफ्राय जिथुनाखि खेल दुलाफोर जागोन ओमफ्राय ओरैजा फिल्ड दङ आरोना ओरैजा जागोन ओइ फारसे ओइ उनथिं फिल्ड दङ आरो बेबायदि आरो दावलै सेमटारा लोगोफोर दिनै देखायबाय आं नोंसोरनो नै दावलै सेमटारा गथ'फोरनि मेथाइ नै लोगोफोर प्लास्टिकसो माने पकरि लाना फैबाय आरो गथ'फ्रा माने हाइजें सायदोंमोन आजामोना दा माने बिसोरनो जानोसै लोंनोसै आरो जायानो माथो जायना आखाइ जायगा गैया गस्लायाव लानांगौ दे गस्ला जा सा लोंथ'ला खांनांगौ थोआबा संलायदोंमोन आजा नै नोंना आखाइ जायगा थागोन जानो गस्लायाव लानांगोन ना पकेटाव मोनजोब्बायना साया एबार जों हालदै सायनायनि माबा हालदै नङाब्रा हाइजेंसो सायनायनि पकरिजों साजों मोनदों आरो ना माने जों मिथियादै रावबो हाइजेंआनो लोगोफोर गामिनि गोजा सेस आजामोना आं न'आव थाबा बिसोर गासिबो उन्दै मानबायनाय गोजामोन आरो ओमफ्राय दा बोसोरथामनि उनाव फैनानै नायफैबा गासिबो एकदम फुटबल जोख्रुबनो हानाय बेबायदि जाना दंजोबो आरो आजामोना
दा साहा लोंखांनानै आरोबाव फुख्रियाव थांबावगोन जोङो हांसो होसोनो सोर दैयाव हाबगोन आखाइ दिखां सासे सानै साथाम मथे साब्रै साबा दे जाबाय दा जोङो फुख्रियाव फैबाय लोगोफोर जोंहानि फुख्रियाव बे फुख्रियाव हांसो थाबाय थायो आरोना जोंहानि ओमफ्राय मोनायावहाय गन्द्रायाव हाबहैया ओमफ्राय माया जालाङो मिन्थिया आरोना लोगोफोर माथाम जाबाय हांसो गोमानाया गोमालांगासिनो स' बेनिखायनो माने मोनाबिलिनि समावहाय फुख्रिनिफ्राय हुरुननानै गन्द्रायाव लांनांगौ जायो बिराद खस्थ' थांनोबो नागिरा अन्थाइ खुबैबाबो थाङा दा बेनिखायनो गथ'फोरखौ हाइजें सायखांनानै साहा लोंखांनानै स' फुख्रियाव लाबोदों आरोखि आङो हांसो होथावथाव दुगैथावथावनो होननानै स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय हानसे दे वा आजाया ओइ जा हैदां ओइ जा मोजां मोनथारदों बिसोरो गेलेनो ओइ बुगाखै नै बिएम राइडारा बेसेबा गोथौ फुख्रियाव दुगैदों नै हांसो होसोदोंलाय लोगोफोर हांसो होसोदों माने बेना सानस्रिबो दं बिराद गिदिर सानस्रियाबो ओइ नै बिराद फाग्ला बै गोसोम नुदोंना खर' गोजा मानसिनि खर' मानि बियो बेराय हनै होलांबाय हांसो माने फुख्रियाव दङ बिगानै फुख्रि आरोना बिगानै फुख्रियाव माने हांसो 7ता 8तासो दङ हांसोआ जे फुख्रियाव खारबाथाय माने गाखोफिना आरो ओमफ्राय बेखौ दा मानानै होसोनानै माबायाव सोनो नागिरदों आरो गन्द्रायाव बिराद गथ'फोर दङ बेनि मालाय हाजिरा लाबोदों बे सोनो हाजिरा थ' आरो नोंसिनो ओरै खर'खौ देखायहोबावनो खर'खौल' नुयो दै मानसिफोरखौ सिनाया बारा मोजां ओमफ्राय दा नै बिराद 10 जनसो दङ खर'खौल' नुहुरो माने हनै इनै इलाय दङ ओरैबादि गथ'फोर दङ नै नै हाग्राब मानि दङ नै इलाय नै ओरै सासे फाग्लासो माबायदि मानसि गथ'फोर लाबोदों बियो बिराद फाग्ला गोसोखांलै नै आयु होसोनाय भिडिअखौ माने दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय एकदम गामिनि आजामोनखौ गथ'फोरखौ लानानै गोग्गो गागा हाइजें जावहोबाय आं लोगोफोर बासिखांबाय दा एक्सुवेलि नै हाइजेंआ एसेबां ओंखारबाय आरोना लोगोफोर नै गाबोन बेखौ माने बाजाराव लांसै आरोना देवबार बाजाराव इटाखलायावहाय लोगोफोर स' बाय लोगोफोर